हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोनांथार खौरां, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ, फाहामथायनि मुङाव रां फालांगि खालामदों सासे फिजिअथेरापि डक्टरा। सरकारि देहा फाहामसालियाव देहा नायनायनि मुङाव गोबां बेरामिफोरनाव रां लानायनि अजद सिखारदों सासे डाक्टारनाव। सासे सरकारि डक्टरा देहा फाहामथायनि मुङाव 8,000 रां लानायनि अजद सिखांदों। चिरां जिल्लानि बिजनीनि पेटागाव गुदि देहा फाहामसालियाव पि बरदले मुंनि सासे डक्टरा फाहामथायनि मुङाव बेरामिफोरनिफ्राय 8,000 रां लानायनि अजद सिखारदों। जोबोद गोजोनथाव खौरां, मुलुगनां बक्सार गेलेगिरि अंकुसिता बर'आ फिन मेडेल मोननो आगान सुरदों। एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव बक्सार अंकुसिता बर'आ 66 केजि लिरथायाव उज्बेकिस्तान हादरनि गेलेगिरि कामिदेपा नेबिकारखौ फेजेनना मेडेल मोननायखौ रोखा खालामदों। साबधान जा, चावमिन जाना सासे गथ'नि जिउ खहा। रायजोआव जादों मोनसे गिथावना जाथाय। सुलुंनि बायदिब्ला नलबारियाव खुंफुंजागासिनो थानाय राजमेलायाव चावमिन जानायाव सोमजिदों गेदेर जाथाय। चावमिन जानायावनो सासे गथ'नि जिउ खहा जादों। बे जाथायखौ लाना नलबारियाव सोमजिदों गेदेर जाथाय। जाथायनि सायाव नायबिजिरनो गोख्रों दाबि खालामदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। गुबुन मोनसे खौराङाव दङ, असमिया हिमाद्रि थियेटारनि बिगोमाया रादाय खानाय बायदि खोथा लाखिनो हायैनि खुद्रिखांदों जलागाव राजफुजा खुंफुं आफादा। बोहैथि बोसोर 2022 मायथाइनि मेदाननि 3 अक्ट'खालि बाक्सा जिल्लानि गलागाव राजमेला खुंफुं आफादा हिमाद्रि थियेटारनि मेनेजार दिपक दासजों नोगोद 50,000 रां एडभान्स होनायनि गेजेरजों 1,80,000 रांनि रादाय खानाय जादोंमोन। रादाय बिलाइ बायदि हिमाद्रि थियेटारआ गलागाव राजमेलायाव 9 आरो 11 नभेम्बर सानथामनि हाबाफारिजों दिन्थिफुंफैनो गोनांमोन। नाथाय रादाय बिलाइ बायदि खोथा लाखिनो हायाखिसै हिमाद्रि थियेटारनि मेनेजार दिपक दासजों लोगोसे थियेटारनि दैदेनगिरि बिथांमोना। रादाय बायदि खोथा लाखिनो हायैनि थाखाय खुद्रिनानै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों दि गाबोन समनियानि गेजेरावनो गलागाव राजमेला खुंफुं आफादा हिमाद्रि थियेटारनि मेनेजार दिपक दासजों लोगोसे हिमाद्रि थियेटारनि दैदेनगिरिफोरनि सायाव आयेननि राहा लानो गोख्रों रावजों बुंथिदों फुजा खुंफुं आफादनि नेहाथारि गलाब दासआ। गबर्थना पुलिसआ कासेम आलीखौ हमबाय। आमसुआ गबर्थना पुलिसखौ साबायखर बावदों। सरकारि आयेन बायदि उन्दै समाव जुलि जानाया दायगोनां। बेबायदि समाव बाक्सा जिल्लानि सालबारियाव उन्दै गथ'सा जुलि खालामनायनि दायाव कासेम आलीखौ पुलिसआ हमदों। मोनसे समनि बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो एबसु बिपिएसनि बारग' आफादगिरि एक्स एमएलए रुंसारि करेन्द्र बसुमतारी बिथांनि गोथार सारादुखौ दिनै खुंफुंबाय। उदालगुरि जिल्लानि रौतानि जयप्रदा हागजार गोसोखां गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों गेदेमानि सारादुखौ खुंफुंदों। फुंनि समाव गेदेमा बिथांनि गोसोखांथियाव बिबार बावनाय सर्बधर्म आरज गाबनाय, जिउ खौरां बिजाब बेखेवनाय आरो गेवलां सावरायनाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि थरेन बर', बिटिआरनि चिफ प्रमद बर', आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आरो गोबां गेदेमा आलासि रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। सावस्रिनि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना सावगारि होनाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दतमा इउएन ब्रह्म फरायसालिमायाव दिनै साइबार सिकिउरिटि एन्ड इमार्जिं टेक्न'लजि आयदानि सायाव फरायसाफोरखौ लानानै सांग्रांथि मेल खुंफुंदों। निलेट क'क्राझार इन्स्टिट्युट अफ निलेट गुवाहाटीनि बानजायनायाव दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा इउएन ब्रह्म फरायसालिमायाव गासिबो फरायसाफोरखौ लानानै सानसेनि हाबाफारिजों साइबार सिकिउरिटि एन्ड इमार्जिं टेक्न'लजि आयदानि सायाव सांग्रांथियारि मेल खुंफुंनाय जायो। आथिखालनि मुगायाव गासिबो फरायसाफ्रानो इन्टारनेटखौ बाहायो। नाथाय इन्टारनेट बाहायनाय समाव माखासे बाथ्राखौ मिथियैनि जाहोनाव माब्लाबा समाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो। बेफोरनिफ्राय बोरै बारग'नो बेफोरनि फोरोंथायखौ बे सांग्रांथि मेलाव फरायसाफोरनो मिथिनायनि नोजोरजों लाखिनानै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।